Poilono khulungka sini joto nai tongnai ta khum bukho okra sakrana koinai covid protocol ba kisa mane cholainen bagai जों रायमा बेले तिप्रा मथने अंगय आं साकबाय थां सिनि वाइटिए प्रोजेक्ट जायतो मुंबाय जतनि सुबा सुबाय जों साकलाय गारि फ्री सार्भिस स्पन्सर खायखाव सिनि जा अक्रा साक्रा दंनाय मेला थांनानै मुजुकनाय मेला गोबां मा बनि सामुं दंगो मानासिरा खायदा दङ माहायरक रां पोसाखै थांबायाव दंगो अनो जों बनि बाय गारि जों स्पन्सर खायखाव और हिंके जों बास सार्भिस माने दं माने लामा बास बाय थांबाया अन बागै गारि सिकन जों स्पन्सर खायखाव और फ्री इको बेन थाइनै बनो आर कायसा कमान्डार हिंकाय गन्डानि थानाय कायसा बास फ्री सार्भिस जों रेखाव सिनि जा अक्रा साक्रा जतो दंनाय बनो जों कइनाय जे जदि नक रां दय थांबाय हिंकाय सिनि ओ गारि बाय नक थाइ फादि सिनि बिसंते कायसा जुवा मुंसे थानाय तो जों खानाका सरकारनि अंगै गारि रजाग होनाय ताकला हिंके कोविड नि बागै रजाग लियाफं जों पार्सोनाली रोय रेखा जे सरकारनि रमानि काबो कायसा पाब्लिक नि मानथाय पाब्लिक नि रां जों साकबाय थां रमानि काबो जों निजा रमानि जों रमानि जों मुसुगै रमानि सिनि बरनो जुवा मानि जत जुवा जु खायके जों आरो गाहाम सार्भिस होनाय फाइनान्सियेल आसंदो जतनो हामबाय।